खुलुमबाय स्टुडियोआव दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव बयजोंबो सिनाय जानाय फेस्ला फावखुंगुर बयजोंबो सिनाय जानाय मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो कास्टम बसुमतारी थामहिनबा बिपिएफ लाइमोन गांखंनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथांमोननि बे खौसेथि जानायनि जा बाथ्रा ओंखारबाय थादों एबा सावराय जाबाय थादों बेनि जाथायाव एबा बिनि सायाव खेंफोरथि होदों बयजोंबो सिनाय जानाय फैला जे बरगयारी बिथाङा आरो फैला जे बरगयारी बिथाङा फोरमायोदि रायजो राजाफोरा अराय सम बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ खौसे जानायखौ लुबैखायो आरो आंबो व्यक्तिगत हिसाबै एबा गावारि हिसाबै दैदेनगिरिफोरखौ खौसे जानायखौ हास्थायो होननानै बिथां फैला जे बरगयारिया फोरमायो लोगोसे बिनि गेजेरावनो फोरमायबावोदि राजखान्थि बिथिङाव बियो बेसेबां जाफुंगोन बेखौ बुंनो हाया आरो बे खौसेथिनि बाथ्रा होनना बुङोब्ला राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि खौसेथिनि बाथ्रा होननानै बुङोब्ला अब्ला बेनि गेजेराव डट डट होननाय मोनसे बाथ्रा थायो होननानै बे समाव फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारी बिथाङा दिनैनि बे माखासे मेलनि गेजेराव खौरांगिरिफोरनि गेजेराव मोगा मोगि जानायाव बे खौसेथिनि बाथ्रा जा बारहावा बारबाय थादों जेराव राजखान्थिनि गेजेरावनो बर' हारिनि जा राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोननि खौसे जानायनि जा बारहावा बिटिआरआव बारहावा बारबाय थादों बे बारहावानि सायाव खेंफोरथि होदों फैला जे बरगयारी बिथाङा आरो बेनि गेजेरावनो बिजेपि राजखान्थि दोलोखौबो सावरायदों फैला जे बरगयारी बिथाङा फैला जे बरगयारी बिथाङा बिजेपि दोलोनि सायाव बाथ्रा बुंदोंदि बिटिआरनि माखासे बिजेपिनि दैदेनगिरिफोरा माखासे फल्स इनफरमेशन होयो होननानै आरो बे फल्स इनफरमेशनखौ रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम फल्स रिपर्ट हैबाय थायो बिटिआरनि माखासे बिजेपिनि दैदेनगिरिफोरा होननानै बाथ्रा बुंदों एबा खुगा बेखेवदों फैला जे बरगयारी बिथाङा आरो बिथाङा फोरमायदोंदि बिजेपिनि माखासे जा बिटिआरनि सिङाव जा बिजेपिनि लिडारफोर दं दैदेनगिरिफोर दं बिथांमोना नंखायनो बारा बुंहैनानै एबा रायजोनि जा गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनियाव 30 सिट देरहागोन होननानै फल्स रिपर्ट होबाय थायो होननानै बाथ्रा बुंदों बिजेपिनि सायाव बाथ्रा बुंदों फैला जे बरगयारी बिथाङा दानिया फैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो कास्टम बसुमतारी थामहिनबा बिपिएफ लाइमोन गांखंनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव लोगोसे बिटिआरनि जा बिजेपिनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना जे माबायदि रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम फल्स रिपर्ट हैनायनि एबा हरनायनि बाथ्रा बुंदों जों बिथां फैला जे बरगयारी बिथांनि बुंनायनिफ्रायनो आबुङै मिथिना लानि जे बिटिआर ओनसोलाव थानाय जायफोर बिजेपिनि दैदेनगिरिफोर बिथांमोना मुख्यमन्त्रिनो चिफ मिनिस्टारनो माखासे रं मेसेज आरो फल्स रिपर्टफोरखौ हरबाय थायो जों रायलायनायावबो बुङो बिथांमोना बुङो जे गाबोन जुदि इलेक्शन जायोब्ला जों बिजेपि हिसाबै 35टा समस्तियावनो देरहागासिनो दं 40टानि गेजेराव 35टा समस्तियावनो देरहानो थांगासिनो दं निस्सय बेफोर रिपर्टफोरखौ सिएमनो हरदों जानांगौ आरो बेखायनो बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंदों खिन्थु आंहा सन्देह दङ जुदि गाबोननि समावहाय इलेक्शन जायोब्ला बिजेपिया 40-39 सिटआव देरहागोन ना देरहाया ज' जानायनि खोथाखौथ' बयबो बुङो रायजो राजाफ्राथ' बयबो ज' जानायनि खोथाखौ सिन्था खालामो बिथांमोननि थाखाय ज' जानायखौनो मोजां मोनो खिन्थु प्रेक्टिकेल पलिटिकेल फिल्डआव जोङो बेखौ बेसेबांखिनि मावफुंनो हायो बेसो गिदिर बाथ्राया स' दिनैनि दिनाव पार्सनेलि जुदि आंबो बुङोब्ला जोङो खौसे जानानै खामानि मावनो नांगौ खिन्थु पलिटिकेल लेभेलाव बेखिनि खोथाखौ बुंनो थाङोब्लाथाय एसे दद थाहैयो आं बेखौ सानो आरोखि खिन्थु व्यक्तिगत हिसाबै जोंबो बयबो खौसे जानानै खामानि मावनायखौ लुबैयो बिजेपि आरो इउपिपिएलनि गिबि मन्त्रि बिथाङाबो साननैसो सिगां बिटिसिनि बिसायख'थियाव जों आलादा रोखोम गेलेनायनि इएमआ दिनै गावनि जाय बस गावनि माने गाहाय बिथांखौनो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबाय पार्टिनि मानसिफ्रा आलादा रोखोमै सावरायदों बे सिङाव माबा मोनसे जानानै दं बिसायख'थिया खाथि सौफैयोब्ला बयबो राजखान्थि हान्जाया गावबागाव हान्जानि जिथु स्ट्रेटेजि बे स्ट्रेटेजिनि सायाव खोथा बुङो थ' बेबायदिनो बिजेपि हान्जायाबो गावसोरनि खोथाखौ बुंदों निस्सय जोंनि इउपिपिएल हान्जायाबो साननैसो उनाव बेफोरनि सायाव माखासे खोथा बुंगोन
तो बियो BJP हान्जानि खोथा बिथांमोना मा बुंदों मा बुङाखै जोंहा जिहेतु दासिमबो जोङो आसाम सरकार आरो BTR सरकारावबो जहाय जों जिहेतु जथाय सरकार सालायगासिनो दङ दासिमाव आंनि सानस्रिनायाव नोजोराव बेबायदि जोङो मोनबो नुहुराखै अदेबानि फैगौ बिसायख'थिनि समाव बबे पार्टिया मा स्ट्रेटेजि लानानै खामानि मावलाङो बे गावबागाव पार्टिनि जागोन दासिमाव नोंथांमोननि हान्जाया माबायदि दासिमाव आंनि खाथियाव जेबो इनफरमेसन गैया आरो बिनि सायाव आंहा बुंनायनि दा माने पावारबो गैया होननानै आङो बुंगोन दा जियानो जा जोङो नैबेखौ नुबाय थादों दिनैनि दिनावहाय जितु आंनिसिम जिखिनि इनफरमेसन दङ जे BTR ओनसोलाव थानाय जायफोर BJPनि दैदेनगिरिफोर बिथांमोना मुख्यमन्त्रिनो चिफ मिनिस्टारनो माखासे रं मेसेज आरो फल्स रिपर्टफोरखौ हरबाय थायो तो बे हिसाबैनो निश्चय बिथाङा माखासे रिपर्ट मोनदों आंनि मिथिनायाव जे बिथांमोना गोबाङानो बुङो जिहेतु एखनब्ला सावरायलायनायावबो हसा मिसायै जों रायलायलायनायावबो बुङो बिथांमोना बुङो जे गाबोन जुदि इलेक्सन जायोब्ला जों BJP हिसाबै 35टा समस्तियावनो देरहागासिनो दं 40टानि गेजेराव 35टा समस्तियावनो देरहानो थांगासिनो दं निश्चय बेफोर रिपर्टफोरखौ CMनो हरदों जानांगौ आरो बेखायनो बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंदों किन्तु आंहा सन्देह दङ जुदि गाबोननि समावहाय इलेक्सन जायोब्ला BJPआ 40-39 सिटआव देरहागोन ना देरहाया किन्तु आं हिसाबै UPPL हिसाबै जोंहा मोनसे कन्फिडेन्स दङ गाबोननि दिनाव जुदि बिसायख'थि जायोब्ला 26+ सिटआवहाय UPPLआ देरहानो थांगासिनो दं बेयो रोखा नोंथांमोनहा लिरना लाबानो जाबाय